हेल' लोगोफोर, बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव। दा नोंथांमोना गोबां खोनादों, लास्ट डेट बारबाय आरो एप्लाइ खालामनो हागोन ना हाला, बेनो जाबाय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज। दा लोगोफोर, गिबियाव नोंथांमोननो क्लियार खालामग्रोनोसै, जाय नोंथांमोना फ्रेश केन्डिडेट, नोंथांमोना जेब्लायबो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ अनलाइन खालामबाय थानो हागोन, बेयाव लास्ट डेट थाया। जायफ्रा गोदान केन्डिडेट, थ' बे क्लियार जाबाय। जायफ्रा नोंथांमोना गोदान केन्डिडेट एबा पास आउट जाबाय, नोंथांमोना जेब्लायबो लाइफ टाइम बेखौहाय खालामबाय थानो हागोन, एबा जायफ्रा दासिमबो खालामाखै, खालामनो हागोन। थ' बेखौ आं क्लियार खालामग्रोबाय। जायफ्रा गोदान स्टुडेन्ट आरो जेनेबा पास जाबाय, हमना ला डिग्रि पास जाबाय, 10 पास जाबाय, थ' बेखौ क्लियार खालामबाय। बिनि अनगायैबो गोबां कमेन्ट्स फैदोंमोन जे लास्ट डेट बारबाय नामा। सिगांनि जायफ्रा अफलाइन एप्लाइ खालामदोंमोन आरो दासिमबो अफलाइन महरै बेखौहाय इउस खालामदोंमोन आरो एक्सेप्टबो जादोंमोन, दा बिनि लास्ट डेटआ 31 मार्चआनोमोन लोगोफोर। बिनिफ्राय इनभेलिड जासिगोन होननानै गभमेन्टआ मोनसे नटिस होदोंमोन, बे नंगौ। बिनिफ्राय लास्ट डेट खोथा गैया लोगोफोर, नोंथांमोना जेब्लायबो एप्लाइ खालामबाय थानो हायो। बाथ्राया जाबाय, सिगांनि अफलाइनासो इनभेलिड जाबाय, दानि गोदानाव सोलिनाय नङा, दानि गोदान जबाव सोलिनाय नङा। बेखायनो जोंनि खामानिया जाबाय जोङो रि रेजिस्टार खालामनांगौ। थ' नोंथांमोना क्लियार जाग्रो जे जोङो सिगांनि अफलाइन, हमना ला आंनिया अफलाइन दङमोन आरो जोंनि भेलिडिटिया सोलिगौमोन 2025 एबा 30खौनो लाबाय आङो अब्लासिम। अब्ला जोंहा दाखालि 31 मार्च जानाय लोगो लोगो बे सार्टिफिकेटआ इनभेलिड जाबाय, बे सोलिनाय नंला। ओंखायनो जोंनो मोनसे अपसन होदों, अनलाइन महरै जोङो डिजिटाइज खालामनांगौ एबा जोङो डिजिटेल खालामनांगौ। दा ओंखायनो जोङो मा खालामनांगोन? फार्स्टआव जोङो एमप्लयमेन्ट एक्सचेन्जनि अफिसाव फैनानै जोङो नैबे अनलाइन जोङो पर्टेलाव फैनानै जोङो रेजिस्टार खालामनांगौ आरो जोङो रि रेजिस्टार खालामबावनांगौ। लास्टआव जों फार्स्टआव जोङो रेजिस्टार खालामनांगोन, बिनि उनावसो जोङो रि रेजिस्टार अपसनाव थांनानै आरोबाव फिन खनसेबाव एप्लाइ खालामनांगौ। आरो जोङो डिजिटेल कार्डखौ लानानै जेब्ला साख्रि एप्लाइ खालामगोन, अब्ला जोंनो नांगौ जायो। दा बेखौ दोनथ'नानै जोङो फार्स्ट बेसिक पइन्टआव फैबाय जे जोङो बेखौ माबोरै मावनो हागोन। थ' बेखायनो मोनसे अपसन दङ, नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दा मोनसे बाथ्रा, नोंथांमोना मबाइलाव खामानि मावोब्ला जेब्लायबो बे थ्रि डट्सआव थुनानै डेस्कटप साइट खालामना ला, अब्लानो मोजां जायो खामानि मावनो। ओंखायनो बेयाव थुनाय लोगो लोगो गाहायाव फैनानै जोङो डेस्कटप साइट मोनदों। जेरै डेस्कटप साइटआ टिक मार्क दंखायो, आं होखानाय नालाय बेयाव बिदि ओंखारबाय, नङाबा मबाइलाव श' जाजोबनो नागिरा। दा जोङो फैबाय दानिया लगइन एबा रेजिस्टारा, जों बेयाव क्लिक खालाम। अके, दा जायफ्रा लगइन दंखायो, आइडि दंखायो, जों लगइन खालामनांगौ आरो बे नोंनि रेजिस्टार थानाय मबाइल नाम्बार बेनिफ्राय एबा इमेल आइडि, बे मोननैनि गेजेराव मोनसेबाबो जागोन। बेनिफ्राय अटिपि एबा पासवर्डआ जाबाय, पासवर्डआ नों जि खालामना लादोंमोन, बेखौनो जोङो होनानै एन्टार केपसा खालामना लगइन खालामनांगौ। दा बेखौ नोंथांमोना गोरा मोनगोन, जायफ्रा दासिमबो आइडि गैया। जोङो रेजिस्टार खालामनांगौ नालाय, बेखायनो जों गाहायाव मोनसे अपसन मोनदों, रेजिस्टार हियार। नोंथांमोना बे रेजिस्टार हियाराव थुना हो। बेयाव थुनाय लोगो लोगोनो जोंहा रेजिस्टार खालामनांगोन, अब्लासो जोङो गुबुन खामानियाव आग बारायनो हायोबा जों दावगानो हायो। दा बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना फार्स्टआव बेयाव नोंनि नामखौ हो, बेनिफ्राय इमेल आइडिखौ नोंनि होबानो जाबाय आरो लोगोसे मबाइल नाम्बार, बे मबाइल नाम्बारा नोंथांमोना होना लादो, आधार कार्डजों लिंक थानायखौ होना ला एबा नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ होबानो जागोन जायखिजाया। बेनिफ्राय एन्टार पासवर्डआ नोंथांमोना मा खालामनांगौ? बे एग्जाम्पल होखादों, एबिसिडि बेनिफ्राय @123। दा ओरैबायदि जे बेयाव नोंथांमोना आन्दायनाङा। थ' बेयाव माखासे स्पेसियेल केरेक्टार्स होदों, बेयाव मोनसे नङा मोनसे इउस खालामनांगोन। दा ओंखायनो हमना ला बेयाव आं एग्जाम्पल होबाय बेबायदि, नोंथांमोना स्क्रिनाव नाय, जायखिजाया बेबायदि होनानै लानो हागोन। बेनिफ्राय 8निफ्राय 15नि गेजेराव जानांगोन, बिनि खमबो जानो मोना, बाराबो जानो मोना। ओंखाय नोंथांमोना मोजां हो। बेनिफ्राय स्टेटखौ सेलेक्ट खालाम आसामाव होनानै। थ' नोंथांमोना बेयाव नाम्बार मोनदों, बे केपसाखौ बेयाव होनानै साबमिट खालाम। अब्लानो नोंथांमोनाव आइडि थांगोन, अटिपि थांगोन आरो अटिपि थाङाबा नोंथांमोना मोनसे अपसन मोनगोन, बेनो जाबाय रिसेन्ड। थ' नोंथांमोना जुदि अटिपि थाङाबा, अब्ला नोंथांमोना मबाइल नाम्बाराव थांनो थाखाय रिसेन्ड मोनसे अपसन मोनो, रिसेन्ड खालाम। अब्लानो बे अटिपिखौ होनाय लोगो लोगोनो भेरिफाइ जागोन आरो आइडि मोनगोन। आरो आइडि मोनबा नोंथांमोना आं जेरै बुंदोंमोन सिगाङाव, लगइन खालामनानै जोङो गुबुन प्रसेसआव थांनो हायो। बेनो जाबाय एप्लाइ खालामनाय प्रसेसआव जों थांनो हायो। दा ओंखायनो फै जों थांसै, लगइन खालामसै। दा लोगोफोर, एसे बेकग्राउन्डआ आलादा खोनागोन, मानोना गोबां अखा हागासिनो दङ। बेनिफ्राय जोंहा लगइन खालामबा गोजौआव मोनसे लगइन एबा रेजिस्टार मोनदों। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया लगइन आइडिखौ होदो, बेनो जाबाय नोंथांमोननि मबाइल नाम्बार एबा इमेल आइडि। बेनिफ्राय पासवर्डआ जि होदोंमोन, बेखौ नोङो लाना फैदो नोंनिखौ। बेनिफ्राय एन्टार केपसा होनानै जोङो लगइन खालामदो। लगइन खालामनाय लोगो लोगो नोंनि प्रफाइला श' जासिगोन आरो बे प्रफाइलाव थांनानै नों गासैबो खामानिखौ मावना लानो हायो। नाथाय लोगोफोर, आं बेयाव नोंथांमोननो बेसिक बाथ्राखौसो होग्रोदों। बेनिफ्राय फैबाय थानाय समाव नोंथांमोननो ए टु जेड होगोन आरो लोगोसे गोदान एप्लाइ आरो गोदान नोंथांमोना जिथु रि-रेजिस्टार खालामनांगौ, बिनि सायावबो डिटेलखौ लाना फैगोन। बेनिफ्राय फरगट पासवर्ड थुनाय लोगो लोगो बेबादि अपसन मोनगोन। नोंथांमोना इमेल आइडिखौ होनाय लोगो लोगोनो रिकभारि खालामनो हागोन आरो बेखौ नोंथांमोना टेनसन लानाङा। दा बेखायनो आं बेयाव आइडि होनानै जों लगइन खालामसै, फैदो। दा लगइन जाबाय। लगइन जानाय लोगो लोगो नोंथांमोना राइट साइड खनायाव बेयाव नोंनि नाम थागोन। बेनिफ्राय जोंहा माखासे लेफ्ट साइडआव मेनु थागोन। बे मेनुआव फैनानै नोंथांमोना मेनेज प्रफाइलबो खालामनो हागोन। नोङो जि होदोंमोन बेखौ आपडेट खालामनो हायो, बेखौ नाङा। बेखायनो सेकेन्ड अपसनाव बे एप्लाइ फर सार्भिसाव नोंथांमोना थुना हो। बेयावनो गोबां सार्भिसेस दङ, जायनि गेजेरजों नोङो एप्लाइ खालामना प्रसेसआव थांनो हायो। दा बेयाव अनलि एप्लाइ नङा, रिनिउवेलबो जायो, बेनिफ्राय रि-रेजिस्टार आरो गोदान एप्लाइबो जायो। ओंखायनो नोंथांमोना नागिरनांगोन। बे फार्स्ट पेजाव गैयाबा नेक्स्ट मोनसे मोनदों अपसन। बे नेक्स्टआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव गोबां रोखोमनि नोंथांमोना डिपार्टमेन्ट वाइसाव नायनो हागोन। दा ओंखायनो जों बेयाव नायनोसै। जुदि बेयावबो गैयाबा नोंथांमोना फिन खनसेबाव नेक्स्टआव थुबानो जाबाय। दा बेयावबो गैया, ओंखायनो आं नेक्स्टआव थुबाय। थ' नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो बेयाव नायदो, नोंथांमोना 22 नाम्बाराव दङ रिनिउवेल खालामनाय। जुदि नोंथांमोना गोनांथि दङबा रिनिउवेल खालामबा बे 22 नाम्बाराव क्लिक खालाम, अब्लानो जोङो रिनिउ खालामनानै लानो हागोन। बेखौ आं दोनथ'बावबाय, जास्ट आं नोंथांमोना प्रसेसखौल' होग्रोदों। बेनिफ्राय डिटेलाव जों थांथ'वाखै, नेक्स्टआवसो थांगोन भिडिअनि गेजेरजों। दा बेयाव जोंहा फैबाय नेक्स्टआव। जुदि बेयावबो जोंनि खामानि गैयाबा आरो जोंहा 27 नाम्बाराव फैलायबाय, बेनो जाबाय रिनिउवेल। जायफ्रा आधार कार्ड दङ नोंथांमोना, अब्ला रिनिउवेल खालामनो हागोन। आधार कार्डजों खालामबा अफिसाव थांलायनाङा, आधार कार्ड गैयाबा अफिसाव थांनांगोन। बेनिफ्राय जोंहा नेक्स्टआव क्लिक खालामबावबाय। दा नेक्स्टआव नायनोसै मा फैबावो। नोंथांमोना नायदो, जोंनि खामानिया जोबजोबाखै। बेनो जाबाय रेजिस्ट्रेसन। जायफ्रा गोदान रेजिस्टार खालामनो सानदों, 37 नाम्बाराव दङ, बेयाव फैनानै जोङो रेजिस्टार खालामनो हायो। ओंखायनो बे क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना बेबादि मोनसे फर्म मोनगोन आरो बोरै रेजिस्टार खालामनांगौ बिनि सायावबो नोंथांमोना भिडिअखौ फैबाय थानाय समाव गासैबो डिटेल्सखौ मोनगोन। दा ओंखायनो आं बेयाव अफिसियेल साइटआव फैनानै नोंथांमोननो प्रसेसखौ दिन्थिग्रोदों आरो लास्टआव एप्लाइ प्रसेस, बेनिफ्राय रिनिउ खालामनाय, गोदान रि रेजिस्टार खालामनाय गासैखौबो लाना फैगोन। दा नोंथांमोना डकुमेन्टसा नांगोन, फरायनायनिखौ नांखाजोबगौ। बेनिफ्राय एज प्रुफ हिसाबै बार्थ सार्टिफिकेट, HSLC admit थाबानो जागोन बा स्कुल सार्टिफिकेट थाबानो जागोन। बेनिफ्राय एज प्रुफ नोंथांमोना बेखौ मिथिबाय। बेनिफ्राय रेसिडेन्ट प्रुफा नोंथांमोना भटार कार्ड, ड्राइभिं लाइसेन्स जायखिजाया होनो हागोन। थ' बिनिफ्राय रेजिस्टार खालामबा फार्स्टआव नोंनि नाम, एड्रेसखौ होनांगोन। बेनिफ्राय जोंहा बेयाव माखासे एप्लिकेन्ट्स नेम नोंनि जागोन। बेनिफ्राय जेन्डार सेलेक्ट खालामनांगोन, बार्थडे सेलेक्ट खालामनांगोन, कास्ट सेलेक्ट खालामनांगोन, गासैबो एड्रेसखौ नोंथांमोना बेयाव इमेल आइडि, फन नाम्बार गासैखौबो नोंथांमोना, धोरोम गासैखौबो होनानै जों बेयाव रेजिस्टार खालामनो हायो। थ' बिनि सायाव नोंथांमोननो नेक्स्टआव मोजां डिटेलखौ होगोन। आं प्रसेसखौ दिन्थिग्रोबाय। बेनिफ्राय जोंहा जोबनायाव थांसै, बेनो जाबाय रि रेजिस्टार। बाथ्राया बेनो जे गोबां कमेन्ट्स खालामदों, एसे गिदोंबो जे इनभेलिड जागोन नामा। दा फाइनालि सिगांनि अफलाइन खालामनाया गासैबो इनभेलिड जाबाय 31 मार्चनिफ्राय। ओंखायनो जोंहा मा खालामनांसिगौ? रि रेजिस्टार खालामनांगौ। ओंखायनो फिन खनसेबाव जों बे अफिसियेल साइटआव फैनानै जोङो नागिरनोसै जे जोंहा रि रेजिस्टार अपसना बबेयाव दङ एबा बबे नाम्बाराव दङ, जों बेखौ नायनांगोन। ओंखायनो नोंथांमोना नेक्स्ट नेक्स्ट थुलांबाय था। बेनिफ्राय जोङो मोनसे नङा मोनसे जोङो नाम्बार मोनगोन आरो बेयावनो जों रि रेजिस्टार खालामनो हागोन। दा बेखायनो 41 नाम्बाराव नोंथांमोना फै। बे 41 नाम्बाराव फैनाय लोगो लोगोनो जोङो जायफ्रा अफलाइन सिगाङाव खालामदोंमोन ना, अब्ला जों बेयाव क्लिक खालामनानै रि रेजिस्टार खालामनो हागोन। मबाइलजोंनो खालामनो हायो नोंथांमोना, गिनांगौ गैया। जास्ट PDF file खालामनांगोन डकुमेन्ट्सखौ, बेनिफ्राय नांगौ नांगौखौ नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन। थ' बेयाव फैबाय। बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा सिगांनि जि दङ गाइडलाइन्स, बेनो गासैबो सेम। दा माखासे प्रसेसाल' एसे चेन्ज जादों। बेयाव बबेयाव खालामगोन नोंथांमोना, डिस्ट्रिक्ट बेयाव नोंथांमोना सेलेक्ट खालाम एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसखौहाय। बेयाव आङो नागिरबाय उदालगुरि हिसाबै। थ' आं बेयाव उदालगुरि सबसे गाहायाव दङ। नोंथांमोना गाव गावबागाव नागिरनानै ला, बेनिफ्राय नोंथांमोना सेलेक्ट खालामना ला। बाट नोंथांमोना जि जायगानि स्टुडेन्टस बेयावल' खालामनो हायो, मोनसेल'। थ' बेनिफ्राय जोंहा सिगाङाव अलरेडि रेजिस्टार खा नालाय अफलाइन, बेखायनो आं बेयाव अफलाइनखौ होबाय। जों अनलाइन खालामाखैमोन। आरो माब्ला खालामदोंमोन डेटआ रेजिस्टार, बेखौ नोंथांमोना बेयाव केलेन्डाराव लाना फै। नोङो बै समावहाय माब्ला रेजिस्टार खालामदोंमोन, बेखौ बेयाव बुंनाय जादों। बेखौ बेयाव क्लिक खालामना होनांगोन। आरो जायफ्रा सिगाङाव अफलाइन महरै खालामखादोंमोन, बे प्रसेसखौ नोंथांमोननो दिन्थिग्रोबाय। थ' बेनिफ्राय बे क्लियार जाबाय। बेनिफ्राय नाम्बारखौ नोंथांमोना होदो, रेजिस्टार नाम्बारखौ होदो। सिगांनि आइडि नाम्बारा जि दंमोन बेखौनो होदो। थ' बेखौ आं जास्ट एग्जाम्पल होबाय रेन्डमलि। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव मा खालामनो सानदों? नोंथांमोना डिजिटेल खालामनो सानदों ना, नोंथांमोना प्रफाइल आपडेट खालामनो सानदों ना कुवालिफिकेसन आपग्रेड खालामबा नोंथांमोना जायखिजाया। दा जोंनि खामानिया डिजिटेल खालामनाय नालाय, जोङो बेयाव खालामबाय, क्लिक खालामबाय फार्स्टनि अपसनाव। बेनिफ्राय नोंनि नाम, जेन्डार सेलेक्ट खालाम। बेनिफ्राय मादार्स, फादार्स, बेयाव गासैबो डिटेलखौ नोंथांमोना सोदो। बेसेबां फरायनाय गासैबो सोनांगौ। थ' बेनिफ्राय लोगोफोर, आं प्रसेसखौ दिन्थिग्रोबाय। बेनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव मोजां भिडिअ लाबोनोसै जे नोंथांमोना अफलाइन खालामनायफ्रा गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन, बे गासैबो इनभेलिड जाबाय, जोङो गासैबो रि रेजिस्टार खालामनांसिगौ। लोगोफोर, मोजां मोनदोंबा like, comment, share and subscribe खालामदो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन, नेक्स्टआव मोजां फुल भिडिअ नुनायनि।